Hello guys, welcome back to my Pitangki Vlog channel. Once again, आरोबाव नोंथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। मानो होनब्ला थांनाय बोसोरनिफ्राय YouTube खुलिजेननायनिफ्राय लानानै दिनैहाय 1 बोसोर जानायनि सिगांनो आङो आंनि YouTube चेनेलखौहाय 1K खालामनो हाबाय। 1K खालामनो हानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जायफ्रा आंनि YouTube चेनेल पिटांकि ब्लग चेनेलखौहाय सापर्ट खालामदों, साबस्क्राइब खालामनानै होदों, नायनानै होदों, बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोजों बावहरनाय जाबाय। दोस्तों मैंने आज बहुत खुश है क्योंकि मैंने 1 साल पहले मेरा YouTube चैनल को 1K कर सका है। ये सब किसके वजह से मैं 1K बना सका वो मुझे मालूम है कि आप लोगों ने मेरे को सपोर्ट किया गया है, मेरे को मदद किया, इसलिए मैंने 1 साल पहले YouTube चैनल को 1K बना सका। दोस्तों शुक्रिया आप लोग मेरे को मदद करने के लिए। लोगोफोर नोंथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर थाबाय बे आंनि YouTube चेनेलखौहाय 1K खालामनानै होनायनि थाखाय। आरोबाव बेल' नङा लोगोफोर, उननि समावहाय जाहाथे आरोबाव 10K खालामनानै होयो। 10K खालामोब्लासो आङो नोंथांमोननि थाखाय माखासे पार्टी होनानै होगोन, जायफ्रा फैनो गोसो नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन बे 10K आवहाय। सो दोस्तों अगर आप लोग 10K मेरे को बना देंगे तो आप लोग को भी मैं खुशियों का पूरा इंजॉय बना देंगे, एक पार्टी भी बनाएंगे। दोस्तों आप लोगों को भी बुलाएंगे मैं, आप लोग भी आ सकते हो। सो दोस्तों मैं उम्मीद करता हूँ कि आप लोग फिर से मेरे को 10K बना देंगे और लोगोफोर नोंथांमोनखौबो आङो आसा खालामो दे उननि समावहाय आरोबाव 10K जानाय बायदि। 10K जायोब्लासो YouTube चेनेलावहाय माखासे फैसा हाबनायनि बा मानि डिपजिट जानायनि लामा थायो। बेनिखायनो नोंथांमोनावहाय रिक्वेस्ट खालामो, दा जेरैबायदि नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै होदों बेबायदिनो नेक्स्ट टाइमावबो आरोबाव साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। मानो होनब्ला नोंथांमोननि मददनि थाखायसो बेफोरबायदि जोङो साबस्क्राइबखौहाय मोनो आरो जों बेबायदि साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, नङाब्ला जों मनेटाइजबो खालामनो हानाय नङामोन होननानैहाय आं सानो। दिनै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो आं बे 10K खौहाय आरोबाव मोनबावगोन होननानैहाय आं सानो। जेन' 10K नि उनावहाय 50K जायो बेखौहाय आं नोंथांमोननिसिम आसा खालामनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन भिडिअ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजोंहाय गोजोननाय बावहरनाय जाबाय आरो जायफ्रा आंनि फलोवार्सफोर साबस्क्राइबारफोर नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों बावहरनाय जाबाय हाजासे गोजोननायखौ। जाहाथे 10K खालामनानै होयो, 10K खालामब्लासो माखासे एसे सुबिदा मोनो, बेखौहाय जों इउटुबार साफ्रोमबो मिथिखागौ। दा आङो नोंथांमोनखौहाय बेखौनो आंनिफ्राय साबायखर बावहरो दे। दोस्तों आप लोग को मैं मेरे तरफ से यही देना चाहती हूँ, जो बहुत खुशी लगा मैं आप लोग सपोर्ट करने के लिए। सो दोस्तों आप लोग भी मालूम है कि 1K में खुश नहीं होता है, ओनली मोनेटाइज होता है। इसलिए आप लोग पिछले वीडियो को सपोर्ट करिए और जितना देख सके देखिए और मेरे को सब्सक्राइब कर दीजिएगा। नया अगर मेरा चैनल में ज्वाइन हुआ है तो आप लोग भी सब्सक्राइब कर दीजिएगा। शुक्रिया दोस्तों आप लोग मेरे को मदद करने के लिए। सो लोगोफोर नोंथांमोनखौहाय हाजार आंनिफ्राय रोजा रोजा नोंथांमोनखौहाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाया बेनोदि आंनि मनेटाइज खालामनो हानायनि थाखाय आं जोबोद खुसि आरो जोबोद गोजोननाय मोनबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। आरोबाव उननि भिडिअखौहाय नायबावगोन आरो सापर्ट खालामनानै होबावगोन होननानै आं आसा खालामबाय। बेखौनो नोंथांमोननिसिम भरसा खालामनानै आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। गोजोन्थों। भिडिअखौ नायनायनि थाखाय सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय। जय बर' हारिनि।